बिटिआर सरकाराहाय जेनेबा गावसोरो भायलेन्स खालामा बुलाय सोलाय खालामा होननानै जेरैबायदि गावसोरो बुंनो जेनेबा नन भायलेन्स फल' खालामो बिथांमोनहा बुलाय सोलाय खालामा रावजोंबो। हेल' मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि लाइमोन सिख्लाफोर आरो बे लाइमोन सिख्लाफ्रा दिनै UPPLनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों, थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। आरो बिथाङा बुंदोंदि हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्रा जे बाथ्राफ्रा 100 आव 100% जाफुङो होननानै बे लाइमोन सिख्लाया बुंदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे सिख्लानि बुंनाय बाथ्राफोरखौ बा बिबुंथिखौ खोनासंलांदो, अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। बिटिआर सरकाराहाय जेनेबा गावसोरो भायलेन्स खालामा बुलाय सोलाय खालामा होननानै जेरैबायदि गावसोरो बुंनो जेनेबा नन भायलेन्स फल' खालामो बिथांमोनहा बुलाय सोलाय खालामा रावजोंबो नांलाय खमलाय खालामा होननानै बुङो। किन्तु बिथांमोनहा जुदि थारैनो जेनेबा पिस जेनेबा सान्थि सुक्तिनि सरकार मारब्ला होनब्ला थांनाय MP इलेक्सनाव जोंनि सानैसो आदामोनखौ मानोहाय गारियाव अन्थाइ खुबैख्रुबामोन आरो जेनेबा न'आव थांनानै मानो अन्थाइ खुबैख्रुबामोन, लामायाव बेंथेनानै जोंनि आदामोनखौ मानि थाखाय बुवामोन, आं बेखौ दिनै कुइसन खालामनो लुबैदों। आरो जुदि फैबाय थानाय समफ्रावबो जुदि बेफोरबायदि खालामोबा जों इयुथफोरा निस्सय जों बेनि थाखाय आवाज दिखांगोन। आरो मानो होनोब्ला जोंहा आयेन मथे जोंहा बेवहाय गोसोबायदि उदाङै जोंहा पार्टि खालामनायनि मोन्थाय दङ। दा जोंहा चिरां दुवार ब्लकआव जोंहा रुनिखाथायाव जोंहा स्टुडेन्ट मिट लादों। दा जोंहा बेवहाय स्टुडेन्टफोरजों गोबां खोथा सावरायलायनाय जादों। बिथांमोनहा जोंनि पार्टिखौ दिनैहाय मोजां मोननानै दिनै जोंजों सावरायलायनो होननानै दिनै जोंहा बाव फैदों। दा बेवहाय जोंहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट इउथनि प्रेसिडेन्ट आदा आरो आंजों लोगो आरो आं जोंहा स्टुडेन्टफोरनो माखासे गोबां जेनेबा इम्परटेन्ट जोंहा मेसेज होनांगौ दंमोन, जोंहा बेखौ होखांबाय आरो दायो मिटिङा सोलिनानै दंगासिनो। दा जोंहा बेवहाय दाख्लैहाय 16 जुलाइआव जोंहा इउथ CWCआ कक्लाबारि ब्लकनि दावदारायाव जोंहा जानानै थांखांबाय। दा बेवहाय जोंहा माखासे गोबां इउथ एम्पावारमेन्टनि सोमोन्दै सावरायनाय जादों। फैबाय थानाय समफोराव जों इउथफोरनि थाखाय जेनेबा मा डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन बेखौ जोंहा सावरायनाय जादों। आरो जोंहा आनएमप्लयड इउथनि जेनेबा समस्याखौ मारैहाय जोंहा थिग खालामनो हागोन बेनि सायाव बांसिनै हाग्रामा सारा जोंहा नोजोर होदों। दा बेनि गेजेरजोंनो जोंहा पार्टिया सरकाराव फैयोब्लाथाय 100 crore स्पेसियेल फान्डखौ होगोन होननानै जोंनो सारा खोथा होदों। जिहेतु जोंहा दा गोबां MA पास BA पास जोंहा सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बेखार जानानै दङ। दा बेखायनो गासैबो जेनेबा बेखार जानानै थानाय लाइमोनफोरखौ सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनानै होनो थाखाय जोंहा सारा बे जोंहा 100 crore फान्डखौ होनो थाखाय खोथा होदों। बेनि गेजेरजों जोंहा जेनेबा गोबां बेखार जानानै थानाय लाइमोनफोरा जेनेबा हिनजावसाफोरा जेनेबा पार्लार गोबां बिदिनो फिसा फिसौ दखान होनानैहाय जों माने गावबागाव थांनानै थानायनि लामाखौहाय लानो हानाय बायदि आरो। दा जोंहा बेवहाय आरो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय फंबाय बिनानावमोननोबो जायफोरा टप 10 खालामगोन बिसोरनो जेनेबा सासेयावहाय 5 लाख राङै अनसुंथाइ होनायनि जोंहा खोथाबो होनाय जादों। आरो जायफोरा PhD खालामगासिनो PhD स्कलार बिथांमोननोबो स्कलारशिपनि मुङावहाय जेनेबा 5 लाख राङैहाय होनो होननानै जोंहा खोथा होदों। आरो जिहेतु सिगांनि समावनो BPF पार्टियाहाय जेनेबा मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय फोरनो जेनेबा स्टार मार्क लानाय डिस्टिंसन खालामनाय स्टुडेन्टफोरनो 10,000 20,000 हाय अनसुंथाइ होनाय जाखायोमोन, जेराव आंबो निजा गावनो मोननो हादोंमोन बे अनसुंथाइखौ सारमोननिफ्राय बै टाइमावनो। आरो दा जोंहा बेजों लोगोसे आइजोफोरनि थाखायबो जोंहा गोबां माखासे स्पेसियेल फान्डफोरखौ होनो थाखाय आखायाव लादों। आरो जायफोरा खाना बेंगुरा हेन्डिकेपफोरनि थाखायबो जोंहा स्पेसियेल फान्डखौ होनो होननानै जोंहा पार्टिया डिसिसन लाखाबाय आरो निस्सय जाखागोन बियो। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङा खेबसे जे खोथा होबाय बेखौ बियो 100% खालामनानैसो होखागोन आरो जोंहा बेखौ जेनेबा फैबाय थानाय समाव निस्सय खालामगोन होननानै जोंहा जों रोखायै बुंनो हायो। आरो दा बेनि गेजेरजोंनो आं दानि सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनि सोमोन्दैबो आं एसे बुंगोन। बिथांमोनहा सिगाङाव बुंदोंमोन 1 vote 1 job, किन्तु दिनैनि दिनाव सोर साबेसेया जेनेबा जबखौ मोननो हाखो? जोंनि बेखार सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि समस्याखौ फोजोबनो हादों नामा होननानै आं बेखौ कुइसन खालामनो लुगैयो। बेखौथ' निस्सय जाखायाखै। आरो जेरैबायदि बिथांमोनाहाय जेनेबा खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनो, बेफोरबायदि जेबो खालामाखै। आइजोफोरखौ थगायदों अमा फिसिनाय दाउ फिसिनाय स्किमनि मुङावहाय, जेराव
अमा दोनग्राखौ बानायनानै होबाय खिन्थु अमायानो सहैयाखै बेबायदिजोंथ' जानाय नङाना होनब्ला जोंनि इनोसेन्ट पाब्लिकखौ जेनेबा माबायदि जेनेबा नंखायै जेनेबा थगायदों आरोना बेखायनो जों गासैबो जेनेबा आइजो माहारि बिमा माहारियाबो जों युथफोरजों फिसाफोरजों लोगोसे जेनेबा जोंनि जाथिखौ हारिखौ बासायनायावहाय जेनेबा जोंजों बाहागो लानांगोन नंखाय बे अरुणोदय आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000जों थगायजायालाबायनो जेनेबा दिनैनि दिनावहाय बुजिनानैहाय जेनेबा बबे मोनसे पार्टिया जेनेबा मोजांमोन बेखौ आङो आइजो माहारिखौबो आङो चुज खालामजानो लुगैदों आरो जिहेतु बिटिआर दानि बिटिआर सरकारा जेनेबा गावसोरनि बिटिआर एकर्डआव एग्रिमेन्ट खालामनानै गारबोनाय दफाफोरखौ फुल फ्लेजेड खालामनो हायाखै आरो जेनेबा बिथांमोननि बै रोखा रोखायै लिरबोनानै दोननाय माखासे एग्रिमेन्टफोरा जुदि दिनैनि दिनाव फुल फ्लेजेड जानाय इस्टाब्लिश जानायमोनब्ला दिनै हयथ' जोंबो दिनै बिपिएफ पार्टिखौ आखाइ हमफैनांनाय नङामोन जोङो हयथ' बिथांमोननि पार्टिखौनो जोङो दासिमबो मोजां मोनबाय थागौमोन दा जोङो नुनायाव बिथांमोना गावसिनि एग्रिमेन्टखौ मोनसेबो इस्टाब्लिश खालामनो हायैयाव जोङो दिनैहाय बिपिएफ पार्टिखौ जोङो मोजां मोननानै जोंनि थाखानाय सरकारानो मोजांमोन होननानै जोङो दिनै जोङो मोनदांनो हादों जिहेतु बिपिएफ पार्टियानो जेनेबा सिगांनि समावबो गोबां माखासे खामानिफोरखौ मावखादोंमोन जोंहा बिटिसिआव सिगाङाव बुंनो थाङोबा जेबोआनो गैखायामोन कलेज इउनिभारसिटि खालामनाय मेडिकेल कलेज हस्पिटाल गासिबो लामा दालां बानायनाय जेनेबा गासिबो दानि दिनावहाय जेनेबा जों दा माबायदि जेनेबा परिबेसाव थानो मोनदों गासिबो बिपिएफ पार्टिनि समावसो जेनेबा जाजोबखानाय होननानै सानो जोङो जाजोबखानाय आरो दा बेनिखायनो जोङो दानि सरकारजों आरो गोदोनि सरकारजों जोङो जेनेबा कम्पेयार खालामलायनानै मोनबाय जोंनि थाखानाय बिटिसि सरकारानो जोंनि थाखाय मोजांमोन बेनिखायनो जोङो बिटिसिनि जेनेबा बिपिएफ पार्टिखौनो जोंहा पावाराव लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारि सारखौनो जोंहा देरहाहोफिननांगौ आरो जोंहा सिगांनि बायदि जेनेबा जों ज'यैहाय सिगांनि बायदिनो जोंहा खामानिखौ मावफिनलायनांगौ बे आरो जोंहा दा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया होननानै आं सानो मानो होनोबा पार्टिया जिहेतु जोंना गावसोरनो जोंहा डिसिसन लाखागोन दा पार्टिया जायखौ जेनेबा सायख'यो पार्टिया मा डिसिसन लायो हाइकमान्डनिफ्राय जोंहा बेजोंनो जोङो बेजोंनो सापर्ट दङ। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय आरो नुखाबाय नङा होनब्ला दिनै बे बिपिएफनि लाइमोन सिख्लाया दिनै मा बाथ्रा बुंखो बिपिएफ पार्टिनि बे लाइमोन सिख्लाया दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों नङा होनब्ला रायजोफोर UPPLनि जे खामानि बेफोरो थालांबाय थायो आरो बिपिएफनि जे हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राफ्रा 100आव 100% जाफुङो होननानै दिनै बे सिख्लाया रोखा रोखा जोंनो बुंनानै होदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना थारैनो नायनानै बुजिखाबाय नङा होनब्ला आरो आं बिनि गेजेरजों एक्सप्लेन खालामनो होननानै आं सानला स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइकल' खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय इउटुब चेनेलखौ।